आसामनि सनितपुर जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सुबुङा गुबुन सुबुंनि हास'नाय खर'खौ लानानै पुलिस थानासिम फैदों। मिथिहोनाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि राङापारा दयालपुर ओनसोलाव बे सोमोनांथाव जाथाया जादों। सासे सुबुङा गुबुन सुबुंनि हास'नाय खर'खौ लानानै पुलिस थानासिम फैदों। हास'नाय खर'खौ लानानै फैनाय सुबुंनि मुंखौ थानेरा माद्रि होननानै मिथिहोनाय जादों। लोगोसे खर' हास'जानायनि मुंखौ हेमराम होननानै मिथिहोदों। हास'नाय खर' लानानै थानासिम फैनाय सुबुंखौ पुलिसआ सोंथि खालामनो थाखाय गावनि आवथायाव लानाय जायो। जाथाया माबोरै जानाय बेखौ रोखायै मिथिहोआखै। पुलिसआ बेखौ लानानै गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360